दिनै जोङो सबाइजार बाजार नायलांसैलाय दिनै बुधबार सबाइजार बाजार जायो सोरबा सोरबा नुवाखैदां सबाइजार बाजारा माबायदि जायो आं दिनै देखायलांगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय सबाइजार बाजारा माबायदि जायो होमबा फैदो भिडिअखौ नायलांसै खुख्रि मोनदों मा जोंहा नैबे लामाया जाबाय बङाइगावनिफ्राय फैनाय लामा ओमफ्राय नैबेजों बेंटलनिफ्राय फैनाय लामाया ओमफ्राय नैबे जायगायावनो बाजारा नै आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय बाजारा माबायदि जायो मा मा फानो बेखौ आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांनो हागोन सबाइजार बाजाराव सिखा देग्राया नै मोजां देयो दा सिखाखौ मा dia nih ruwa बायदिसिना फानग्रा नै जादु berdesayo hijau আমি siapa lo Cina besar ini kalau blogai shop नायलांनो हागोन सबाइजार बाजाराव बेबायदि देखायनाय जादों दिनै बिग कोनोबार আছে নেকি দাদা হলো ব্লগাই সব যদি কোনোবার বাইকের পরা পরিছে কোন बेखौबो फाननाय जायो हरेक माल बायदिसिना फानो सबाइजार बाजार केनेका है ना बाजार ना हाथाया मोजाङैनो जायो एसे फिसा बाजार बारा दखानदारफोर फैथ'वाखै बेजों फानलांजोबो नै बेलाय बाजारफ्रा रुवा खैथा किमान हरदोंथाय आच्छा खोनाबाय मानगोनां रायजोफोर बायदिसिना फानो नै एकस' होनना बुंदों नै बेवहायबो सिखा रुवा फानग्रा बिक्रि হয় ना दादा ভালো বিক্রি হয় না এটা আজি ভালো হয় না আরো বৃষ্টি পড়েছে না চলিব দে सबाइजार बाजार रायजोफोर नायलांनो हागोन दिनैहाय आं सबाइजार बाजाराव मा मा फानो देखायलांगासिनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय सबाइजार बाजार बियो दिनैसो नायलाफैदों आंबो केन्डेल बायदिसिना फानलाजोबो नैबेजोंबो नै गासैबो नायलांनो हागोन सबाइजार बाजार केनेका दादा ভালো না বিক্রি ভালো হয় না दुरुं फानो बेग दखान नैबे गोरलैफोरनि नै हिनजावफोरनि आयना खानजं फानो बहाय नै बहायबो टर्च बल फानो दामग्रा देग्रा फानो बिक्रि केनेका হয় ইয়াতে দাদা মানুহ অলপ কম না বৃষ্টিও পড়েছে না দে चलिब बेसे थाक सबाइजारनि बेयो बाजारा मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फलोवारफोर नोंथांमोना नायलांनो हागोन सबाइजाराव चिरां डिस्ट्रिक्ट बायसोगासिनो दङ नै मालाय नायदो साथा दखान बावबो नै फानगासिनो दं मालाय বিক্রি কেনেকা হয় ইয়াতে বাজারটা ভালো হয় না ঠিক আছে দে হব सबाइजार बाजारनि बियो नायलांनो हागोन दै आं गासिबो देखायलांजोबगोन लंपेन्ट गस्ला फानजोबो नैबाव ओरै हाबनोसै जोङो सबाइजार बाजारनि दादा केनेका बिक्रिटा হয় सबाइजार बाजाराव অলপ বাজার যাবো না স্যার আচ্ছা আচ্ছা হবো না বৃষ্টিও পড়েছে আজি দে হবো দে হবো हाथाया मोजाङैनो जायो गासिबो सफैजोब
सबाइझाराव नै मालाय सावनाया नै सेंग्रा सबाइझार बाजाराव बिदि सावो दै लोगोफोर मालाबा फैबा बावनो हाबफैनो हागोन होमबा जों एसे नायलांबावनि दखानखौ सबाइझाराव मा फानो नैबे गालामाला दखान गालामाला बहाय मालाय बायग्राफोर नैबे दखानाव हाबनि जोंहा मा फानो नै बिस्कुट बायदिसिना फाननाय जायो साफुन बायदिसिना फानो नै जोंहा दखानदारिया ये सबाइझार बाजारा दादा सबाइझार बाजारটো কেনেকা হয় হৈছে না दे नैबे मोनसे गालामाला दखान जों नायनि फंबाय माबायदि जायो बाजारा सबाइझार बाजार थाब थुब जायोना दे जागोन दे नैबे साहा दखानाव हाबनि जोङो मा मोनजायो नै दाबो सावथ'वाखै दां साहा दखाना जों सिङाव नायनि साहा दखाना नै दाबो जों गालामाला दखानाव हाबनि मा फाननाय जायो दखानफोरखौ आं नोंथांमोननो देखायहरगासिनो दं नोंथांमोना नायलांनो हागोन नैबेवहाय फाननाय जायो बायदिसिना बिस्कुटनो चिप्सनो दङ नैबेलाय दखानदारिया जोंना केनेका है सबाइझारटा बाजार फाटाफाटि ना दे नैबे एरियायावबो नायलांजोबगोन जोङो दखानखौ मा फानो हासिब फाननाय जायो नै नायनानै लादो दुरुं बायदिसिना फानो ओमफ्राय दालि संख्रिबो फानोदां नै बहाय नायनो हागोन मथा मथि सबाइझार बाजारावबो गासिबो मोनजोबो सोरनोबा माबा गोनांथि जायोबा सबाइझार बाजाराव फैना लांफैनो हागोन मोजां सोलियोना फंबाय दे सबाइझारनि दै बियो सबाइझार बाजार चिरां जिल्लायावनो दङ बे बाजारा नोंथांमोना मिथिया जानो हागौ आदा सबाइझार बाजारा मोजांथार ना देवरा मोजाङैनो जानांगौ औ दे नै जोंहा पार्टनारनाव हाबनि कम्पिउटार दखानाव सबाइझार बाजारा मोजां जायो दा आया आयो आं नोंखौ लागासिनो दङ नै बे पार्टनारलै आंनि सबाइझार बाजाराव दखान होयो बियो नायनानै ला आरो मानोबा जिर'सफोर नांगौबा बहाय फैनानै डाइरेक्ट फैनानै बानायफैनो हागोन बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायहरनाय जाहैबाय आरो दस्रा दखान नायबावगोन जोङो बिनिफ्राय सबाइझार दखान दिनैहाय बाजार दिन नायलांनो हागोन बाजार दिन नैबावबो फानो नै मा नांगौ गासैबो फानजोबनाय जायो सबाइझार बाजाराव खम नंला देरबाय सबाइझाराबो बिक्रि ভাল হয় ना बन्धु ভাল হয় दे ओमफ्राय जों खानाय सिनग्रा दखानाव मोनफैबाय सबाइझाराव खानाय सिनग्रा दखान सोरबा सिनजायाव फैनो गोसो दंबा सिनजानो हागोन जोंना फंबाया नै बेनो सिनो नायना ला ओमफ्राय न'नि खोरखिफोरबो बानायनाय जायो दै नायलांनो हागोन सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन नै गासिबो रेडि जोबखा बानायगासिनो दङ औ नैबेलाय नै जोंना फंबाय बियो दखानदार न'नि माबाफोरखौबो खालामजोबो बेनो ओमफ्राय मा फानो फंबाय नायनानै लादो नैबाव बेबायदि फाननाय जायो सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन सबाइझार बाजारनि दै बियो लोगोफोर औ नैबेनो नै फंबाया जोंना दखानदारा दे फंबाय बुंदो दे माबायदि नांनायफ्रा माबायदि नाङो नांनायाथ' दा बर्थमान मोजाङैनो ए मोजां ना औ सोरनोबा गोनांथि जायो फैबाय सबाइझार बाजार आदसा थांग्रा रडआवहाय औ दे दा खावलायदों नैबे न'नि खोरखि बानायग्राया दा नांगौबा लांफैनो हागोन होनना बुंदों एभेलेबेल दङ ओमफ्राय नैबेनाव माबायदि नायनि मालफ्रा सबाइझारनिनो बेनो दखाना सबाइझार बिराद फाग्लाथार बियो मानसिया हनै नायबावदो आयु गिला आंखौ बेनाला दा सबाइझार बाजारा बेरायखांबाय लोगोफोर दा नोंथांमोनाबो नुलांखाबाय आं नोंथांमोना आंनि भिडिअ थ्रुयै देखायहरखाबाय दा आंनि भिडिअआबो एसेनोसै लोगोफोर बयनिसिमबो गोजोन्थों